हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। लोगोफोर, आरजि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों जावलिया। लोगोफोर, बे सावथुनाव गुबैयै बर'नि गोबां जाखांफुनाय आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, जेरै उत्तम बसुमतारी, सपन बसुमतारी, माइकेल बर', लाइथुन नार्जारी आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफोरा फावखौ खालामदों। आरो बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों रातुल गयारी। आरो बे सावथुननि स्ट'री स्क्रिप्ट नेरसोन मोसाहारी। लोगोफोर, गोबाङानो बे सावथुनखौ नायबाय जानांगौ, आरो सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला आरजि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।